Good morning lover दिनै जोंनि मोनायाव मा जादों नोंथांमोननो दिन्थिलांनि बे जाथायखौहाय लोगोफोर Oh my god खामलेंगा बिफाङा माथो जोंनि दैखरावसो गुनानै दं नै गुनाया लोगोफोर नै लोगोफोर जोंनि गय बागाना माबायदि बायजोबखो दुखुनांथाव सेस जाजोब्बाय लोगोफोर नोगोर बुरजा बायखादों लोगोफोर आरो नै गेट बायदि मोनसेबाव नायदो लोगोफोर नै लोगोफोर जोंनि दाउ गग्राया माबायदि बायजोबदों बिरखारजोब्बाय थिङानो लोगोफोर माबायदि होनदों हाथां फिरलांसो जाजोब्बाय गयाबो एसे बायस'ना होबाय न' गोदान लुनायावनो र' मामामोननिजों थांनि आं माबायदि जादों माथो कारेन्ट थारानो जलाजोब्बाय आयै सेस जाबायलै लोगोफोर एबार लाइनानो नुलाय नंला गैला लाइनानो एबार आरो मामामोननाव गयबो बायजोब्बाय नै लामा बायदिथार लामायावनो बायस'ना होबाय कारेन्ट थारखौनो बुस'बाय लोगोफोर गय बिफाङा आरो नै मामामोननिथिंजाय फैबावबाय आङो बिसिनाबो नै गया लांहाथां जोंनि बायदि लोगोफोर बायस'जोबखादों कारेन्ट थारखौनो आयो आरो सासे मामा दंबावो माबायदि जादों बिसिनाव थांबावनि आं माबायदि जादों लोगोफोर नायलांबाय थादो आयै न'आनो बायबाय थिं गैला खावसे नै न'आनो होसिनजोबखाबाय आयै इन्जुराबो आद्रि आयै लोगोफोर माबायदि गिथावथाव बार दिनै डाइरेक्ट थिखोखादोंसो सफारि बिफाङाबो नै थारखौ बस'थारसैमोन आरो थिङा मोनसेबाव नै गैया मोनसेबो थिङानो बिरखारजोबखादों आरो दुब्लियावबो माबायदि दै थादों आं न'आव फैफिनबाय लोगोफोर नै खामरेंगा फिथाइया लोगोफोर बिफांखौ दानस'ना गाहरबाय नङाबा खलाव होसिनदोंमोन नालाय ओंखायनो बाबाया बोखारबाय नङाबा माबोरै सेरनोमोन जों खलखौ लोगोफोर जोंनि दाउ गग्रा बायनायखौ खेबसे खिन्थाबावबाय आं लोगोफोर अबस्थायानो गैखाला नायदो लोगोफोर थिङानो बायब्रबजोबखाबाय लोगोफोर साम'जों जोगोनारजों नै जोगोनारसो जोगोनारजों साम'जों सोरबा साम'खौ सोर जानो मोजां मोनो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदो अब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय